बेरे फुंजानि मोसादों बुरिया बेंगा बयस नाथाय मानो दिनैनि खुसिया आलदा बुंलायथारदों। थांनो नागिरदों बिहाव बिखुनजोनि न'आव थामहिनबा बिसानि न'आव। जगाव गुन्दै लागायदों नाथाय बिसानाव लांनो नङा र' मोनथिगोन। आस्रा आरो बाल्थिं लानानै फैबाय दों दों थांदों ब्रह्मपुत्र लैथोसिम। गुन्दैजों नाखौ बुरखायनानै स्राव सारसिनगोन। नैबे जोंहानि न' सेरनि ब्रह्मपुत्र लैथोआवनो फिनानै दोनदों माखासे ना। गिदिर गिदिरसिनखौ लादे बुंलायथारदों बुरैया। आवगायलांबाय थांखिसिम। हाजो खर'निफ्राय बाख्लायनाय बायदि मोनदों गोसोखौ। थाग थियारि खालामदों खेबसेनो ना थिमिया नांखाबा हामगौलै इसोर। 50 बोसोरनि एक्सपिरियेन्सजों सारसिननो होननानै सारसिनबाय ज्राव। नोमफा खर' नायलाय मेवनां थाखो। जारलासो जागोन बिदियावखि हिनजावजों अनजायो। थाङै थुङै सारफैनांबाय बाबायासो गुरुआ गुरुखा होननाय बादि। सारसिनगासिनो सारसिननानै बोबोबाय। मान सनमानखौ बासायबाय दे सोरथो मिन्थिनोखाय सोर सारदों ने। लानानै गाखोफिनबाय आं हाजो थिखिनि फारसे। र' नोंसोरनोबो खोन्थागोन मा मा ना मोन्दों। बेलाय गावबा गाव सिनायना लालै आंबो नामफोरखौ मिन्थिजोबा। बुरैया बोन्दों थफ्ला अबावबा खारलांनो बादिनो। जेन दाख्लै पुलिस साख्रि मोननायाव थांसिगोन आं। नायलाय न'आवनो फैफिनथारलां होननाय बादि गासिबखौबो लाजोब्बाय। आलासि जानो थांहांनायखाय बिबौआ बामथ'दों साननैसो बामनो मोनथ'ला नालाय। थाब फै आबै बुंलायथारदों। आलासि जाहैनायनि खोथा हेलिकप्टारखौबो खालामबाय एसे साफा। अब्लासो साखोन सिखोन मोनोना गोसोखौ। दे थाथ'दो जोंहा थांनोसै थांखांनानै लोगो मोनगोन हजों।